खुलुमबाय बेलासेनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय नै आं नोंथांमोननो आंनि इउट्यूब चेनेल नलेज मीडिया एंड एनालाइसिस मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोननो आं दिनै मोनसे गाज्रि निउस लानानै फैलायबाय। थांनाय सप्तायाव 29 नं गसाइगाव LAC नि MLA माजेन्द्र नार्जारी आरो 28 नं तामुलपुर LAC नि MLA देहराम बर' सार बिथांमोना जिउ जोबनानै थांबाय। आरो बर'नि मुंदांखा एक्टर कमल लाहारी रङियानि बिथाङाबो कर'नाजों गोबां सान जुजिनांगौ जादोंमोन, नाथाय बिथाङा दा हामबाय। दा बेखिनियाव मोनसे गाज्रि खौराङा बेनोदि जोंनि सासे जाखांफुनाय बर'नि इउटिउबार बिथांनि मुङा जाहैबाय सिबिरानि ब्रह्म। बिथांनि इउटिउब चेनेलनि मुङा जाहैबाय मा SB बड' निउस बिदि चेनेलनि नामा। बिथां बिनानावा दिनै गाव मोनसे भिडिअ बानायनायनि गेजेरजों मोनसे खौरां होदों मा बिथाङा कर'ना जादों। जोङो बावैसो सिगांनिफ्राय बिनि माने भिडिअ नुथाराखै। जोंहाथ' न'खराव सानफ्रोमबो बिथांनि निउसखौ नायो, नाथाय जों सानबाय दं बिथांनि निउसआ मानो फैयाखै। माने जों गासैबो बर' इउटिउबारफोरनि निउस चेनेलफोरखौ जों नायनायानो थाङो प्राय, आरो सिबिरानि ब्रह्मनिखौबो नायनायानो थाङो प्राय, माने नायनाय थाङो। बिदिनो बड' इनफ' आरो बेबायदिनो गोबां इउटिउबार दंबोयो मोजां मोजां, बिथांमोननिखौबो नायो। बि इउटिउबार माखासेनि गेजेरावथ' माखासे आंनिनो लोगो, बिथांमोना माखासे निउस चेनेल खुलिनानै नायो। स' आं गासैनिखौबो नायो। स' नाथाय गोबां दुखु नांदों बे साननैसोआव बिथाङा माने मानो भिडिअ नायाखै। बिथाङा बुंदों लोमजादों, नाथाय बिथाङा गावनि आसोल लोमजानायनि जाहोनखौ बुङाखैमोन। नाथाय दिनै बिथाङा मोनसे भिडिअनि गेजेरजों दासोल' बिथाङा निउसखौ जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि बेबायदि कर'ना जानायाव जोंबो गोसोखौ जोबोद दुखु मोनदों, मानो होनोबा बिथांनि निउसखौ जों नुथाराखैमोन। नाथाय बिथाङा दिनै गावनि क्लियारेन्स होनायाव जों गोबां मोजां नांबाय। आरो बिथाङा मोनसे निउस होबावदों मा बिथांनि देहाया मोजाङाव फैबाय। जानो हागौ बिथाङा मडारेट स्टेजनि COVID-19 जादों। बिथाङा बुंनाय बायदिबा सानाय सुनाय जादोंमोन। डेट मिन्स मडारेट जागोन, बे सिभियार नङा निस्सय। जुदि सिभियाराव थाङोबा आरोबाव दुखुनांथाव जागौमोन निस्सय। स' बिथाङा भिडिअ होनो हानाय स्टेजसिम फैबाय, आरो बिथांनि भिडिअखौ नुनानै आं सानना लादों मा बिथांनि देहाया गोबां मोजां फैबाय। स' बेबायदिनो जोंनि बर'नि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनियावबो कर'नाया माने जानो हमदोंसै। एसे नामजादा हारिनि गेजेराव नामजादा सुबुंफोरनियावसो कर'नाया माने साग्लोबनो हमदों। बे मास मोनसे बर' हारिनि थाखाय मोजां नङा। एसे नामजादा जाफुनाय, साक्सेसफुल जाफुनाय बा साक्सेसफुल जानाय पार्सनफोरनियावसो कर'नाया माने जाबायदों, एटाक खालामबायदों। ओरै नङा जे माखासे मानसिफोरनियाव जायाखै, जादों बहुतनियावनो जादों, नाथाय सब एसिम्पटटिक, माने जेबो सिन गैया जानायनि। नाथाय जायफोर साक्सेसफुल पार्सन बिसोरनियाव मा जादों बांसिन सिभियार आरो मडारेट स्टेजनि कर'नाया जाबाय थादों। स' बे जोबोद दुखुनांथाव। स' जायखियानो जाया मानो बिथाङा गोबां मोजाङाव फैबाय आरो भिडिअ बानायनो हानाय स्टेजाव फैफिनबाय। स' बेखौनो जों मोजां नाङो। स' आंनि गोरबोनिफ्रायबो बिथाङा थाबनो हामनानै जेन निउस होबाय थानो हागोन जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनि थाखाय, बेखौनो आं आसा खालामो। आरो बेखिनियाव आं नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट, गासै बर' रायजो राजा बा गासै मानसिफोरनिसिम, गासै सुबुंफोरनिसिम, गासै रायजो राजानिसिम मोनसे आर'ज, मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना थाबनो 18 बोसोरनि जुदि सायावबा बा 18 बोसोर जाबायबा बिनि सायाव जेसेबां सुबुं दं थाबनो भेक्सिनखौ ला। जायफोरा खुस्थ' देहानि सुबुं बिथांमोना लानांगौ। नङाबा जोंनि साक्सेसफुल पार्सनफोरासो मा जाबाय थादों, एसे माने खैफोदाव गोलैबाय थादों। स' नोंथांमोना बेखिनि इनफरमेसनखौ हरबाय। आसा खालामबाय आंनि भिउवार्स नोंथांमोना बे भिडिअखौ जेरावबो स्प्रेड खालामनानै होगोन, आरो बिथां सिबिरानि ब्रह्म SB बड' निउस चेनेलनि बिगोमाखौ जेन इसोरनियाव आर'ज गाबनानै थाबनो हामनो हायो, बेखौनो आं रिकुवेस्ट खालामबाय। स' बिदिब्ला जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोजोनबाय, प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम, आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो। थेंक इउ।